फायखाना हाखर जावनायाव गलांनानै गाखोनो हाला नै जोंबो बोखांनो हाया दुस्थ'आ फायखाना हाखर जावहोदोंमोन बेयावनो थाबाय आब'लै मामिलै होनगासिनो ओइ नै खनायाव थाखोमाबाय जोंबो बोखांहरनो हाया नायलां लोगोफोर जोंनि गथ'नि दुस्थ'आ माबायदि खम्बल हरसै खम्बल नै फैजागोन खम्बल हरसै मेगनाव हाबगोन सैमा बावनो उन्दुनानै थादो नोङो खम्बल हरनोसै जोङो गाखोद' ओंखामबो हरनोसै खम्बलबो हरनोसै नायलां लोगोफोर माबायदि बे गथ'नि दुस्थ'आ फायखाना हाखर जावदोंमोन नै आयौ नै बोरै थांनांगौ ओइ र' नोङो लागाव गाखो 1 2 3 go दे गाखोदो 1 2 3 go गाखो हाला दाना जोंथ' हाखाया नै लोगोफोर फायखाना जावदों जोंहा एसे खोन्थालांनि आङो बिराद खस्थ' आं दामानि बेस्थ'आव दङ नोंथांमोनजों भिडिअ खालामनो मोनैया बा नोंथांमोनजों नुजानो हायैया गोबावानोसै दिनै खोन्थानि आङो आं मा बेस्थ'आव दङ नै दालाय खालामसिगोन बिसोर सिङाव हाखरा गोथौआनो जाबाय 6 फुटानो जाबाय नामा आरो सायाव 2 फुट माबाबावगोन नो बिसोरो इथा गाथिबावगोन हैनै मावग्राफ्रा आरो बेखौ कमप्लिट जायोब्ला नै न'बो दंबावोसो एसे मावगासिनो दङ 3 फैदों मिस्थ्रिफ्रा दिनै बिराद बेस्थ' आङो दामानि मिस्थ्रिफोरजोंनो ओंखायनो भिडिअ होनो मोनैया दानिल' नंला गोबावसै मावगासिनो दङ नायलांबाय था लोगोफोर बोरमा गग्राबो लिरनांगौ आं दिनै गोबोर लायखाबाय नै